खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रेवा नार्जारिनि बिहामजोआ गावखौ गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। हाजोआव बास जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। दैमायाव बाज्रुमना जिउ गोमानाय 3 सुबुंनि सह'खौ बोखांबाय। रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला एनुवेल डे सेलेब्रेशन खुंदों। रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा जुन दानाव दालि, सिनि, संख्रि मोन्नाय नङा। बाक्सानि पाल्ला दैमायाव गबनानै 2 गथ'सानि जिउ खहा। एजेपिनि लेङाइ आफादगिरि माइनाक पान्नाया दोलो नागारबाय। महामाया हाग्रा ओनसोलाव साल दंफां खावनाय केसआव आरोबाव 3 सुबुंखौ हमबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। हादोरसा सोरखारा आयेन आफादाव इउसिसिखौ बोजबनाय आइजोफोरनि रैखाथिखौ थि खालामनो नाजागासिनो दं। बे समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सासे बारग' मावफुं सोद्रोमानि नखरनि सायाव गावनि बिहामजोखौ इनाय खालामनायनि अजद होनाय जादों, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय जादों। दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' मावफुं सोद्रोमा रेवा नार्जारिनि बिहामजो आरो इउपिपिएलनि आइजो आफादनि मिरुनि नेहाथारि स्निग्धा बसुमतारिया अजद होयोदि हाबानि उननिफ्रायनो बिहाव आरो बिखुनजोजों लोगोसे नखरनि सुबुंफ्रा गोबां रोखोमनि इनाय खालामबोगासिनो दं। गुबैयै बिखुनजोनि नखरा बिखौ फिसायजों लोगोसे थानो होआखै। बिसोर फिसाय आरो बिसिनि गेजेराव गावस्रालायनायनि सोलोबो सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे बियो बायदि बायदि रोखोमनि गोसोआरि गाज्रि आखुनि अजदबो होदों। बेनि सिगांबो बियो गावनि बिखुनजोआ गावनि सायाव देहायारि गाज्रि आखु दिन्थिनायनिबो अजद होदों। बियो गावनि फिसायजों थानो लुबैयो, नाथाय बिखुनजोआ बिखौ हेंथा होगासिनो दं। दिनै बिथाङा न्याय मोननो थाखाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। हाजोआव थानाय सक्तिबारिनि हाजो देउलासल लामायाव सुनिबारखालि गंसे बास आरो बाइकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बरपेटानिफ्राय हाजो फारसे थांनाय दयार मदिया पेसेन्जार बासआ गुवाहाटीनिफ्राय बरपेटासिम उल्था फारसे फैबाय थानाय गंसे बाइकजों गोब्राबै मोगा-मोगि सौग्रावलायो। सौग्रावनायनि गोहोमा जोबोरैनो गोब्राबमोनदि जाहोनाव बाइक सालायगिरिया जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जाना जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बरपेटा जिल्लानि थागिबि मृण्मय नाथ होननानै सिनायथिदों। जाब्रबथायाव लोब्बा थानाय बाइकनि रेजिस्ट्रेसन नम्बरा AS01BS2025 मोन। बे समाव जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं। जाथायनि 48 घन्टासो उनावनो तिनसुकियानि हिलेकाका दैमायाव बाज्रुमनानै गोमानानै थानाय सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि शंकर कलन्दे मुंनि सासे सुबुङा हिलेकाका दैमायाव बाज्रुमनायनि खौरां मोनना बिनि बिसि आरो बिनानाव सानैबो शंकरखौ बासायनो दैमायाव बाज्रुमनाय समावनो 3बो दैमायाव गोमानानै दं। जिउ गोमानाय सुबुंफोरनि सानैखौ शंकर कलन्दे, बिसि अनिता कलन्दे आरो बिनिनो बिब' रेजिना कलन्दे गगৈ होननानै सिनायथिदों। सिंग्रिघाट आरो मिसाघाटजों लोगोसे दैमा सेर सेर गुबुन गुबुन जायगायाव गोख्रोङै नागिरनाय हाबाफारि लानाय समाव डिब्रुगड़निफ्राय एनडीआरएफ हान्जाया बिसोरनि गोथै सह'खौ गाज्रि हालोदाव बोखांना मोनो। बबेखानि दुमदुमा पुलिस आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स हान्जाया गोख्रों संदाननाय हाबाफारिखौ जागायदोंमोनब्लाबो गोबां घन्टा नाजानायनि गेजेरजों शुक्रबारखालि अनितानि गोथै सह'खौ बोखांनो मोनग्रोदोंमोन। नाथाय बै सानखालि शंकर आरो रेजिनानि गोथै सह'खौ नागिरना मोनाखैमोन। थाद'नाय गैयाजासे साननै नागिरनायनि उनावसो रैखाथि हान्जाया सनिबारखालि गुबुन सानैनि सह'खौ बोखांना मोनो। उदालगुरि जिल्लानि रौता ओनसोलनि गंसे गाहाय सोलोंथायारि फसंथान नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला गिबि एनुवेल डे फोरबो खुंफुंदों। 2016 मायथाइयाव गायसनजानाय बे फरायसालिया सिगांनिफ्रायनो फरायसालियाव आगु रंजालि बैसागु फोरबो आरो बायदि बायदि हाबाफारि खुंबोगासिनोमोन। दिनै फरायसालिया 10 बोसोरनि उनाव गिबि बोसोरनि थाखाय एनुवेल डे फोरबोखौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा-गोमजायै फालियो। हाबाफारियाव फरायसालिनि फरायसा आरो दिथागिरिफोरा बाहागो लायो। फरायसालिनि गासै थाखोनि फरायसाफोरनि मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाया हाबाफारिखौ साबना-हामना खालामनायजों लोगोसे रंजानायनि दोहौखौ नुनो मोननाय जायो। 23 BN बर्डार सिकिउरिटि फर्स लालपुरनि कामान्डेन्ट बरुण कुमारआ बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फरायसालिनि सायाव गोनांथारै बिबुंथि लाखियो। बे फरायसालिया सोलोंथाइनि थाखाय गोग्लैसोनानै थानाय रौता ओनसोलाव गोदान सोलोंथायारि जांख्रिथाय लाबोनो हादों आरो रौता ओनसोला सोलोंथाइ बिथिङाव जौगाबोगासिनो दं होननानै बिबुंथि खालामो कामान्डेन्ट बरुण कुमार बिथाङा। बे हाबाफारियाव देग्लायनि बावैसो फोसावजानाय गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादाव डिस्टिंसनजों उथ्रिसारनाय फरायसालिनि फरायसाफोरखौबो मान बावनायबो जायो। रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गाज्रि खौरां। मुलाम्फागिरिफोरा जुन दानाव मोन्नाय नङा दालि, सिनि आरो संख्रि।
आसामनि 70 लाखसो रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा जुन दाननिफ्राय 100 राङावनो दालि, सिनि आरो संख्रि मोननाय नंलिया आरो बियो थिखानाय गैयै समसिम सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा 2025 मायथाइनि नबेम्बर दाननिफ्रायनो 100 राङाव दालि, सिनि आरो संख्रि मोनगासिनो दंमोन। 60 राङाव दालि, 10 राङाव संख्रि आरो 30 राङाव सिनि मोनदोंमोन, नाथाय दानिफ्राय मोननाय नंला। अब्लाबो सिगांनिफ्रायनो मोनबोनाय बायदियै लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा माइरंखौ मोनबाय थागोन। सिगांनि बाजेट बायदियै आसाम सोरखारनिफ्राय मे दानसिम माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रि होनाय जादोंमोन। बेनिखायनो आसाम सोरखारा गोदान बाजेट दाखिल खालामागौमानि रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा दालि, सिनि आरो संख्रिखौ मोननाय नङा। दैमायाव दुगैनो थांनानै अबथिरा जिउ गोमादों सानै उन्दै बैसोनि गथ'सा। बाक्सा जिल्लानि सालबारियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोथार ईदनि रंजाफुनायनि गेजेरावनो शुक्रबारखालि सालबारि महकुमा बेन्दोंनि मथंगा गामिनि सानै उन्दै गथ'साया खेला गेलेनायनि उनाव फाल्ला दैमायाव दुगैनो थांदोंमोन। नाथाय न'आव फैफिनासै सानैबो गथ'साया। सानै गथ'साया फाल्ला दैमानि दैयाव गब'नानै अबथिरा जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय सानै गथ'साखौ दक्षिण फाकुवामारि गामिनि बाबुल आलीनि फिसाज्ला 8 बोसोर बैसोनि माफिजुर आली आरो मथंगानि साहादात आलीनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनि सुहेल आली होननानै सिनायथिनाय जादों। बिसोर सानैबो गथ'साया 3 थाखोनि फरायसामोन। रिपर्ट बायदिब्ला सासेया सासेखौ बासायनो नाजानाय समावनो बै सानै गथ'साया जिउ गोमादों। गिबियाव सासे गथ'साया दैमानि दैयाव गलांदोंमोन। बेखौ नुनानै बासायनो थाखाय गुबुन सासे गथ'साया दैयाव बाज्रुमदोंमोन, नाथाय सानैबो गथ'साया दैयाव गोदोलाङो आरो जिउ गोमायो। उननि समाव बै सानै गथ'सानि गोथै सह'खौ जायगानि सुबुंफ्रा बोखाङो। असम जातीय परिषद सुंदे एजिपि आरो लुरिनज्योति गगैनि गाज्रि समा सोलिगासिनो दं। बिसायख'थि जोबनायनि उनावबो सासेनि उनाव गुबुन सासे मददगिरि आरो दोलोनि दैदेनगिरिफोरा लुरिनज्योति गगैखौ नागारलांगासिनो। बे खेबाव एजिपिनि गागि दैदेनगिरि आरो सेन्ट्रेल कमिटिनि लेङाइ आफादगिरि माइनाक पान्नाया दोलो नागारदों। लेङाइ आफादगिरिनि मासिजों लोगोसे दोलोनि प्राइमारि मेम्बारशिपखौबो नागारबाय पान्नाया। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव माइनाक पान्नाया डिब्रुगड़ बिधानसभा बियाबाव बादायदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला माइनाक पान्नाया दिनै असम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्योति गगैनो गावनि रिजिगनेशन लेटार लिरहरनानै दोलो नागारदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय महामाया हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै बेसेन गोसा साल दंफां खावनाय केसखौ लानानै आरोबाव 3 सुबुंखौ पुलिसआ हमबाय। मख'नो गोनांदि महामाया हाग्रा ओनसोलनिफ्राय बेसेन गोसा साल दंफां दानखुमानायनि दायाव पुलिसआ शुक्रबारखालि बिपिएफ दैदेनगिरि आरो जालाबिल्ला पिसिडिसिनि मासिगिरि आबुल शेखखौ हमदोंमोन। बेनि उनाव दिनै बे मोनसे केसावनो आरोबाव 3 सुबुंखौ पुलिसआ हमनो हादों। जालाबिल्ला पिसिडिसिनि मासिगिरि आबुल शेखआ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि सासे सेक्रेटारि आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दो थानाय एबा आखान्थि सुबुं होननानै मिथिनो हादों। दिनै आरोबाव हमजानाय 3 दंफां सिखावफ्रा जादों बाहार आली, राबियाल आली आरो फासान आली होननानै सिनायथिदों। बिसोर गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा दंफां फालांगियाव लोब्बा दंबोयोमोन। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना मिथिंगा आरो हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनो गोख्रों राहा लाबोगासिनो दंब्लाबो माखासे दुथांफोरा आयेन बेरेखायै हाग्रायाव हाबनानै बेसेन गोसा दंफांफोरखौ दानखुमागासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।